बिमा नोंखौ मा खालामदों बिमा नों मा खालामदों हेलौ गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नै आं न'आवनो दं दिनै गारि सालायहैयाखै दामानि मानसियानो जाया गाइस हेपि निउ इयार जाजोबदों मालाय गासिबो ओंखायनो दिनै आं गारि सालायहैयासै न'आव थानानै आं दिनै मा मावो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय न'खौ दै सारनांगौ गाइस दा दै सारसै सारखाया बे थख्लाया नै गाइस आं दा न'आव दै सारनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम मानोथो मेसिनखौ होयो आं बन्द' खालामनो गाइस आं दा दैखौ सारखांबाय नै गिसि जाबाय एक्सट्रा थालायबाय नै नोंथांमोना भिडिअखौ नायोल' साबस्क्राइब खालामा लोगोफोर साबस्क्राइब खालाम लोगोफोर एसेबां हायो एसेबां साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम बे दारिखौ 1K जाबासो सिनजागोन गाइस थाब 1K खालाम नङाबा लावद्रायसै नै दारिया गाइस 1K जाबासो सिनजागोन गाइस गोजौखौबो गाहायखौबो नोंथांमोननि अननाय मोनबासो आंबो थाब 1K खालामनो हागोन थाब 1K खालाम गाइस जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम गाइस दिनै न'आव ओरैनो थानायखाय गामियाव दसे बेरायहैसै
नोंथांमोना जोंनि गामिखौबो आंजों लोगोसे नायफानो हासिगोन माबादि जोंनि गामिया माबादि नुयो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो नुगोन जोंनि गामिखौबो नै जोंना आजाव नुगासिनो बाइकखौ लांनो हाया गाइस दा बाइकखौ स्टार्ट होबा आबाया सिखारगोन नै साइलेन्सारा नोगोर आवगासिना बाइकआ ओंखायनो आं दा साइकेलजों थांसै गाइस साइकेलजों दसे बेरायना फैसै गामियाव बाइकआ नै बिदिनो सोलिसाबो बाजार जानो नै गय फुलिया बिराद बुरजा दं गायबावनांगौ हा लांदाङाव एबार गायसै एबार बोसोराव अह आयौ दा ओरै थांनाय जादों ओरै निसा हाइराव गोलैबाय गाइस ससे थांबानो ओरै गामि ओरै थांबाय थांसै गाइस ओरैजाय जोंनि गामि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेफोर नुखांबाय दा थास' बिसंलाय थास' दैज्लांबा बिदिनो बिराद दै जायोमोन दा बै बान्दोआ बायनानै बारा जाला दैया आं होनदोंमोन गाइस दाख्लै बर' आबाद मावो होननानै बेनि हायाबो बेसर नुहुरनायाबो बेयावबो मावफैबाय दा बिसिम लाजोब्बाय बैनिफ्राय ओरै लाजोब्बाय बियो 10 बिगासो दंबावनो दैयानो हना दं Này guys, ang gano'n po sinbay, haraw bagya guys, gano'n na, 100 hết. Oh, Bima, kau kelam tu. Bima, nung kelam tu. Ada entertainment only. Bima, nung mak. Nung mau nào đi mà nung mau nào भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर सिबां हायो सिबां शेयार खालाम दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय